आसा नैबे लाइमुथि ओनसोलनि नैबे बिपिएफनि जे सोद्रोमा बिथांमोना दिनै नोंथांजों थारायबारि गामिया थारायबारि आरो मा गामि मोनदों मोनसे गोजोनपुरि बे मोननै गामिया बिपिएफनि माने खरं होननानै बुङो बर' रावाव दुर्गमोन। दिनै बिथांमोना बे गामि दरनैयाव जिर' जाबाय। बिथांमोननि गामिनि 37टा न'खरा दिनै इउपिपिएलआव जयेन जाबाय। इउपिपिएलआव जयेन जानायनि गुबै थांखियानो जादों बिथांमोना मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि मावनायनि जा जौगाथाय बर' हारि दाखांनाय गोग्लैसोनायनिफ्राय बुरखांफिननाय आरो जोङो गुफुं सोलोंथाइ जोंनि न'खराव जोङो होनाय साफ्रोमबो बिमाखौ माइनाव बिमा बानायनाय आरो रावबो न'खरा जोंनि सरकारनि जा अनसुंथाइ बे अनसुंथाइनिफ्राय गोजानाव दा थाथों बा थानो मोनैखौ नुनानै दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव बिपिएफनि बे दरनै गामिनि गासैबो न'खरानो दिनै जोंनाव जयेन जाबाय। बिथांमोनखौ आं मानब गेदेर प्रमद बर'नि जानानै जोंनि इउपिपिएल दोलोनि जानानै गिबियावनो बरायग्रोबाय। जोंनि जा आसनिफोर बे आसनिफोरखौ जों दा मावलांबाय थागोन। जोंहा दाखालिसिमाव अनसाय बिथांखिखौ जोङो माइनाव सोरां बिथांखिखौ जोङो सेकेन्ड फेजसिम जोङो होबाय। थार्ड फेजआव जों बिथांमोनजों रायज्लायदों। बिथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआ रेजिस्टार जायोब्ला बिथांमोननि गामियावहाय मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 जोंनि जा माइनाव सोरां बिथांखि बिथांमोननोबो होनाय जागोन। थारमाने जोंनि बिटिसिआव साफ्रोमबो बिमायानो साफा साफा माइनाव बिमा जानांगोन। साफ्रोमबो बिमायानो जोंनि हारिखौ दैदेननो हाग्रा हारि बिमा जानांगोन। साफ्रोमबो बर' हारियानो मुलुगनि जौगालु हारिफोरजों चेलेन्ज नांनानै गेरेमसा हारि दानाय बड'फा इउ.एन. ब्रह्मनि जा सानस्रि बे सानस्रिखौ जाफुंनायावहाय हेफाजाब होगोन। बे थांखिजोंनो दिनै बिथांमोना इउपिपिएलआव जयेन जादों। लाइमुथि ओनसोलाव नैबे इउपिपिएलआव जगदान होनायखौ जों नुबाय थादों। थारैनो बिपिएफनि जे दैदेनगिरि बिथांमोना थगायनानै दोनदोंमोन। 17 बोसोर होनबाय बिथांमोना लाजियो। दहाय खामफाया होनदों जों माला 17 बोसोरनो 2003निफ्राय बिथांमोना 2019नि जोबनायसिम बिथांमोना राजत्व खालामदों। बावगारबाय खोमा 17 बोसोर होनबा बिथांमोना एखे गन्थङाव दै नाङो। 17 बोसोर होनबा बै मा होनो गाज्रि राव बुंग्रा सुबुंफ्रा जेरै थन्थ्र' होयो बेफोरबायदि बुंनाय बायदि बिथांमोना मोनो। खिन्थु सैथोआ जेब्लायबो सैथो। साना सानजाहा ओंखारखायो सोनाबा हाबखायो। दिनैनि जुगावथ' रावखौबो थगायनो हाला। दिनैनि जुगावथ' गोदोनि बायदि देगार दिन्थिनानै मानसिखौ सिगिनो हालिया। दिनैनि जुगावथ' नोङो माबा मोनसे बुंदोंब्ला साखन्द्रा महरै हाबनानै बेखौ सिगिसग' खालामनायनि दिन गैला। गतिके बिपिएफआ 100% फेलियार। बेखायनो बिथांमोना लाजिनाय मोनदों। बे मा होनोमोनलाय जोंनि बे हालामाव जि जायगायाव जों दा गसंफैदों बे लाइमुथि हालामाव जोङो दिनै हेल्थ साब सेन्टारखौ जोङो लाबोनानै होफैबाय। बेखौ बिथांमोना लाजिदों। लाइमुथि हालामजों नांजाबनाय बे मोनसे दैमा, मा दैमा होनोमोन बेखौ? बुहुर सामफुर दैमा। बेवहाय जोङो गंसे दालां अलरेडि कमप्लिट खालामना अपेनिं खालामबाय। दाखालि जोङो गंसे फाउन्डेसन खालामबावबाय 3 कौटि बेसेबांबा लाखनि। आरो नैबे मेइन लाइमुथि गामिनि दालाङाबो देग्लाय सेंसन जाखाबाय। गतिके बेफोरखौ बुङोब्ला बिथांमोना लाजियो। जोंहा बिथांमोननि लाजिनाय लाजियैजों जेबो खोथा गैया। गावनि उदैनि थाखाय बिथांमोना गोबां मावदोंमोन। दा लाजिनानै गावसोरनि उदैखौ बिसोरो फोलोमनो हायि जानानै फैदों। गतिके जोंनि खामानिखौ हारि दाखांनायनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन।